जोङो मैयानिफ्राय मोनसे हाबाफारि लादों। बे जाहैबाय सिएम रिलिफ फान्डनि गेजेरजों जायफ्रा सिकित्सानि थाखाय जोंनो आर'जलाइ गथायदोंमोन आरो माखासे स्टुडेन्टफ्रा गावसोरनि फरायनायाव एसे हेफाजाब मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन। दा बिथांमोननि थाखाय जोङो दिनै बिथांमोननि आर'जलाइ गथायनाय लेखा एक्सेप्ट खालामनानै दिनै चेक राननाय हाबाफारि जों खालामदों अनसुंथाइ होनायनि हाबाफारिखौ। दा बेयाव जोङो जायफ्रा लोमजानाय साजानानै भुगिनानै दं बिथांमोननो जों खमावनो 10,000 खरि जों होदों आरो लोगोसे जाय फरायसाफोर दङ बिथांमोनहा फरायनायाव एसे हेफाजाब जानाय रोखोमै जोङो 5,000 होनाय जादों। गतिके बे नुनायाव हयथ' जथेस्थ' नङा बे राङा, अब्लाबो जों मिजिंथिदों जे बिथांमोनहा जायहा सिकित्सा लागासिनो दङ एसेबाबो बेयो हंखा सुंगोन आरो लोगोसे जाय स्टुडेन्टफ्रा फरायगासिनो दङ एसेबाबो हयथ' ड्रेस पातियाव बे हेफाजाब होगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव बेबायदि आसनिया जिहेतुके फैबाय थागोन, बे सरकारनि मोनसे आसनिखा जोङो बयनोबो होनो नाजागोन जोंनि टारगेटखौ मिलायनानै। दा बेनि गेजेराव हयथ' माखासे गोबां मानसिफ्रानो मोननो हास्थायदोंमोन, नाथाय टारगेटजों मिलायाबा बेखौ रावबो मोनजोबनो हाया। नाथाय जों नाजादों जोङो बांसिनै बोरै होनो हायो। दा बेखौनो लानानै जाय बिथांमोना दिनै बेवहाय मुं फैबाय सेकआवहाय बिथांमोनखौ लिंहरनानै बे चेक राननाय हाबाफारिखौ जोङो जमदुवार ब्लकनि बे जमदुवार ब्लक अफिसावनो लानाय जादों। गासिबो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै आरो बेनिफिसियारिखौ लाफानानै। जोंनियाव खमैब्लाबो एबार 350 बेवहाय बेमारिफोरनि थाखाय आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय जों गासै बेखौ होनायनि थाम थिम खालायदों आरो बेखौ पर्यायक्रमै जों होलांबाय थागोन।